जोंनि बाथौ धर्मआनो जोंनि सिनायथि। जों दिनै गोख्रों जानो नांगोन, मानोना जोंनि धोरोमा सेरबेखेर जालांगोन। मानोना इसोर बोराइ बाथौआ जोंखौ गोख्रों जानो होदो। बेहायनो लाइमोन नोंथांमोना आरोबो गोख्रों जानो नांगोन। जोंनि धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। मियाबासो जों बहुत दुखु नांथावनाय जोंसार जालांनाय आदा सासे जोंनि गेजेरनिफ्राय गैया जाबाय। बिथांखौ मेनापारासिम आंबो थांदोंमोन बिबार बावनो। जोंनि गेजेरनिफ्राय सासे मेलेमजिबि गैया जाना थांनायनि थाखाय जोंहा बहुत दुखु जादों। मानोना लाइमोन नोंथांमोनाबो बेबायदि जानो, गोख्रों मेलेमजिबि जानो दोलो दोलो अखरबोनो नांगौ। मानोना बिथाङा समाज सिबियारिमोन, बाथौ धोरोमनि सासे मेलेमजिबि, जोंनि धोरोमनिनो आदा। बिथाङा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गैया जानाय थाखाय जों एसे बहुत दुखु जादों। थेवब्लाबो इसोरा बिथांखौ सोरगोआव आलो गोजोनै बिथाङा जागा मोनथों होननानै जों इसोरनि खाथियाव बोर बिबाय। दिनै बे आफा इसोर बोराइ बाथौनि सेरावहा आं खुलुमनानै इसोर बोराइ बाथौखौ आरज गाबनानै आं दिनै सासे आइजो बोराइ बाथौनिनो आं सासे फिसा। मानोना दिनै आं बाथौ धोरोमखौ फुजिनाय लोगो लोगोनो आंहा शक्ति गोख्रों जादों। आगोलावहा जोंनियाव माबा भकत मायाबा माबा माबि दङमोन, बेफोरखौ आं जाहानि नावबो दङमोन बिबायदि भकत आइ आफायाबो। आं थांबानो बुङो जे जों बाथौ धोरोम लानो नांगोन, मानोना जोंनि धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। आं गामियाव थांबानो बुङो जे नोंसोरनि गामियाव मा बाथौ धोरोम लायाखै नामा? माने आंनि जोनोम जायगानि गामिनि आं बाथ्रा बुंदो। लायाखै। मानो लायाखै? लानो नांगौ। जोंनि धोरोमानो जाबाय बाथौ। सोरबा कृष्ण गुरु, सोरबा जय गुरु, सोरबा माबा माबि आरो लाब्लाबाबो जोंनि धोरोमखौ लाथारनांगौ। मानो थानसालि आगोलाव दिनै सिजु गायनाय नुनो नांगौ। आं थांब्लानो मानसिफोरखौ बुङो जे जों सिजु बोराइ बाथौ फुजिनांगौ। मानोना दिनै आं गुबुन गुबुन जायगायावहा गेलेनो थांनाय सासे खेलुवै बा सासे डेन्सार, सासे मडेलिं जानोबा आंखौ आगोलावनो बुंदों खस्थ' खालामनो नांगोन होननानै। बेखायनो आंनि गोसोआव बहुद आखा दङ जे आं हकि स्कुल गंसे खुलिनो गोसोआव बहुद आं सानदों। आरो प्लास आं न'नि उनावहा आंनि आफानि सम्पति दं। बे हाखौ ओरैनो गोग्लैना थानायखाय आं बेयाव आं बिस्कुट खुलिनो होनना सानदों। आंनि आफानि दिनै न'आवनो जों दाबो दंबाय थायो। जों न' बां जेबो लुवाखै। मानोना न' बां नङा मा जानो? बेनिखायनो जों रायजोनि लाइमोनफोरनि गोसोआव सोरबा गेलेनो गोसो दङबा आं फोरोंगोन। मानोना गांनाय मानसिया हदायनो नामायलांनो नांगोन आं सासे खेलुवै जागोन होननानै। मानोना आं अके रेडि, आं नोंसोरनो फोरोंनो। मानोना आं सासे खेलुवै, आं बिदि जना थानायखौ लुबैया। बेनिखायनो आं बे फैबाय थानाय डिसेम्बराव आं जापानाव आं वर्ल्ड गेलेनो थांगोन। बेनिफ्राय फैनानै आं आरामाव थांगोन। मानोना आं गोदोर गोलावनिफ्राय आं सोंनानै आं माबोरै खालामबा मोजां जागोन आं बेखौ सोंना लानानै आं खालामगोन। मानोना आंबो हारसिंनो खालामनो हाया। इसोरनिबो शक्ति नांगोन, रायजोनिबो शक्ति नांगोन।
बेनिखायनो आं गोसोआव आं जि एम खालामदो बेखौ आं साक्सेस जानानैसो आं लाखिगोन। जोबोद जोबोद साबायखर थाबाय आब'निसिम। आब'आ जोंनो मोनसे मोजां मेसेज होदों, जाय मेसेजखौ दिनै बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नोंथांमोननि बियाबाव, नोंथांमोननि गामियाव, नोंथांमोननि न'सिम जाहाथे बे मेसेजखौ आरो रानसारना होयो। सोरबा बेबायदि गोसो गुदुं बेक्ति दङब्ला जाहाथे ओंखारबोगोन। जों आसा खालामो बोराइ बाथौनि अननायाव, रायजो राजाफोरनि मददथिनि गेजेरजों आब'आ लानाय जि थांखि, जि मिजिं बेखौ जाहाथे मोगथां महर होनो हाथों। फैगौ डिसेम्बर दानाव आब'आ जापानाव गेलेनो थांगोन, बेनि थाखाय जोङो दसे उनाव जाहाथे मोजां मोजां मेडेल एबा देरहासार जाना फैनो हागोन, बेनि थाखाय जों बयबो प्रे खालामगोन, गावसोरनाव कामना खालामगोन।